बुंदो आदा आंखौ बे गोजोन फरिब्रिसाव मानो लेंहरामोन सुनहेना देना दोंसे मेथाइ रोजाबना नों दामगोर नोंनि महरानो आंनि हायना मुलि हे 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 नोंनि महरानो आंनि हायना मुलि नोंनि रावानो आंनि बेरे मोदै जेसेबांखि नुफ्लेया जेसेबांखि रायज्लाया जेसेबांखि रायज्लाया मेगना गोसोआ अहाया अहाया नोंनि महरानो आंनि हायना मुलि नोंनि रावानो आंनि बेरे मोदै ओइ बागि बै सुनहेनामोन नङा होनदा हा बहा सालाबायथाया दाख्लै थमखिनायखौ गियाखै बियो आंनि सेरजोंसो दिनै आखाइ हमलानानै थाबायलांनो नोंसोर सालाफ्रा नङा होननाया दिनै गबाय बिसोर र' ओइ बागि आंना गस्लाया नैबेबायदि गोथांसोमोन माबोरै खावसे गुफुर जाखो दे बेनोथ'लै आंनाबा गोसोम गोजासोमोनब्रा माबोरै जाखोथाय दाख्लै बे इथा होग्राजों हुसिन नुबाय गुफुर जाबाय नङा ना ए नों माने मास्क गानाखै बार'था जासिगोन कर'ना जानानै थैबा आंहा ओरैनोबा सुनहेनाखौ मोननाय नङा ए हनै सुनहेना मोना फैबायबो
ओइ रलाय ओमफ्राय अबाव थांना फैखो नों आंनि जिउनि सुनहैना मानो मास्क गानाखै नों मानो मास्क गानाखै 12 जासिगोन 12 मास्क गानबा जोंनिया देलायनाय गाज्रि जायो लिस्टेप होनायखौ रावबो नुवा बिदि मास्क गाननायखायनोथ' रावबो सिख्लाफोरजों नायसनजाया नोंसोरो ए मा होनखोलै मास्क गानालै आंबो दिनैनिफ्राय बिदिबा हगार लामाफ्रा जोंहा सम गैया माथो दाबो फैयाब्रा बिसोरलाय टाइमासो बारा जालांबाय एफा गोबाव दासो औ नैबे लोगोनि दख'ना बासिनायावनो गोबाव जाबाय दे होमबालाय दा थांदो नोंसोरा आं थांग्रोनोसै लोगो औ दे थुदो सना फुराना पार्कआवनो बेरायहैनोसै थौदो होनबा बोर माथां बेयाव थाबाय थायो नामा गोदाव सेरावनो थुदो फुराना पार्कआव बेरायनोसै थुदो दिनै खामानि जायासैलै आदा जों सानैनि मोजां मोनलायनाया मोगथाङाव जाफुंमारगोन ना हो नों बेफोरखौ मा बुंदों सुनहैना आं गिनाय मोनो आदा माखौ गिनांगौ जाम्बिलाय आं दंना नोंजों लोगोआव हाब बागि माथो दिनै फुराना पार्कआव रावबो सिख्लाफोर गैयाब्रा माथो उनाव दिनाव गोबां थायोमोन मा बोसोरसो जाखा बाहागि आंथ' बिसोरखौ सुनहैना होनबायदि नुबाय सुनहैना मा आंहाल' फाग्ला जाजोब्बाय आं मा देगार आरिया नोंखौ सुग्लायजोबगोन आं ए फाग्ला जागोन बेले फाग्ला ए फाग्लाया सुमारगोन ना मागोन बियो आदा मा जालाबायखो सुनहैना आयौ सुनहैना समाय आयौ नों मा खालामखो बेफोरखौ थुदो खारदो सुनहैना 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 आदा सुनहैना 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 आंखौ मानो नागारना थांखो सुनहैना आरिया नों हा सुनहैना नों सुनहैना ना औ आं सुनहैना नों आंनि थाखायनो जौ फाग्ला जाबाय सुनहैना सुनहैना आंखौ दा खाथियाव मोननाय नंला आं सुनहैना नोंनि दा बेसेबांबा गोजान जाबाय सुनहैना नों बहा थांखो सुनहैना दिनैनि बे समा गैया आंहा आंगो रावबो
नों गैयाव सना गोदाव सोराव जाबाय आं नोंखौ नुयैया दिनैनि बे समा सिमांना मोगथां नुजाफैयो नोंनि गावदां महरा हाग्रा जायो बिखा गावो नोंखौ मोनैया थेवबो मानो नागिरो नोंखौ आंनि गोसोआव सना दुखु फैयो हांमासुरो नोंखौ मोनैया दिनैनि बे समा सुनेना नों नों सुनेना नोङा हा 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 नों सुनेना नोङा हा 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 नों सुनेना नोङा आदा नों मा जालाबायखो आदा नों मा जाखो आदा सोर नोंलाय आदा आं पुर्निमा नों मा जालाबायखो नों सोर पुर्निमा हा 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 आदा आदा नों आंनि लोगोनि थाखायनो बिदि जानांबाय फैदों आं नोंखौ न'आव दोनलांसै आदा साला नोंनि थाखायनो जेलाव 5 बोसोर थाफानांबाय आङो बिदि जायो मानसिया बेबो फैसा होनायखायसो गबाय जोङो नङाबाथ' जोङो थैजासिम थांनांसिगौमोन ओरैबा मार्डार केसा थैजासिम थाथारनांगौनो जेलाव थै सुबाय नालाय सुबाय हौवाखौ सुबाबो जाबायमोन मा नांनायनि हिनजावखौ सुनांगौ ओरैबा हिनजावफ्रा फुथार जानाय फासिनानै थैनाय बुहुत जायोनो बेबा सोर गोबास मोनदोंना मोनाखै दाबा बुहुत जामारखो ना माखो बुहुत जामारबायबाथ' गैला जोङो सेस गासै सेस जेलनिफ्राय गदोंबालाय मा सुख आंबो सुनेनानै सुवाखैमोनलै मालाय गावनो बारस'फैबायबा आंबो रागाखौ कन्ट्रल खालामनो हायियाव आखाइखौ हमथास्लाबनो हायासैना बेखायनो कन्ट्रल लाइन थानांगौलाय मानसिनाव हे बै माबा नङालाय आया फाग्ला जाखो नगैलाय मानसियालाय फाग्ला जाखो है नों गोरोन्थि मावबायलै गावबो सुख थाया गुबुनखौबो सुख दोना है सरिलै भाइ सरि फैदो थु जोबोर गबाय नोंसोरो 5 बोसोर नेनानै दंगासिनोमोन आङो नोंसिनि थाखायनो आंनि मोजां मोननाया फाग्ला जानानै थालांबाय बोरै मोनखो 5 बोसोर जेलाव थानानै बबाव मोनखो मानसिया आंहाथ' आं नङा होमबा गुवा फाग्ला पुलिसा आंखौसो दोखो होयो गस्ला जिलायनाय आंबो नङा आंखादोंमोन ना
मालाय मानियाबा नों नङा होनबा जायो नुखानाय खोनाखानाय मालाय बिमायानो केस होथारबायबा दा नै जों गामियावबो ओंखारथिनो हालाना बखिनायफ्रा है जाबाय जोब्बाय बाद होदो बेफोरखौ आंनिनो गोरोन्थि जाबाय गोरोन्थिया बयहाबो खनसेबाबो जाफ्रांखायोना जाबाय जोब्बाय नङालै नोङो सुनेना थैनाय जायगायाव निमा बिहैनांगोन जुदि बियो बुहुत जामारदोंबा जोंखौ सुख सान्ति दोन नङा नोंगौ नोंनाया थौ बिदिब्ला जों दान थानांगोन बे जायगायाव थौ है जायगाखौ नुनानै गिस्राम सोमलायलांबायलां है गिनाङा थौ बे नङामोन दा जायगाया बे नङा अबे जानांगौ 5 बोसोर जेलाव थानांबायब्रा ओंखायनो बावलांबाय दि थाब बिदो निमाफ्रा सुनहेना आंखौ निमाहा होदो आंनिनो गोरोन्थि जाबाय आंखौ निमाहा होदो सुनहेना ओइ बागि जोंसो मावबाय हनै जोंसो मावबाय निमाहा होदो आंखौ बहा जोंसो मावदों माथो थियायैनो दङ मावदोंथ' मावदों आंनो नुथारदों नाहरफिनलाय हनै बागि फैमारबाय निमाहा नोंसिनि थाखायनो आंनि मोजां मोननाया दिनै जौ फाग्ला जानांबाय खाथियावसो फैबावबायलै Ayo, ini kata swing, boy. Bonang ke bilai? Bagi bonang ke? Ayo. Orang ke bilai. Oi, pakla. Bida. Oi, bida. आया जेलनिफ्राय माला फैखो बिसोरलाय ओइ रराय माबे आया जेलनिफ्राय माला फैखो नोंसोरलाय ओइ जे रायलायबाय थानो सम गैयालै माला रायलायसिगोन ओइ र' मा जामारदों नोंसोरलाय सुनहेनाया बुहुत जाबायलै जोंखौ होसोगासिनो मा सुनहेनाया बुहुत जाबाय आयु र' आं मोनसे आइडिया दं मा आइडिया गोख्रै खिथादो आयौ गाबोन आंखौल' लोगो हमदो दा थुदो हाब अबे हाग्रा गुदु जायगाजों लिंबोखोलै माथो दंफां बारि गोजा गोगोमनो फै नोंसोर आंनि उनल' जोंना बाबाया बिदि लांदां फादाङाव थाया दन्दर सिङावसो थायो बेखौ मोनहैनो थाखाय 3 घन्टा सम लायो मा 3 घन्टा बेबो आथिंजों औ अट' मोना नामा बे जायगायाव अबेनो मा खर' हाग्रा गेजेराव अट' मोननांगौ दे थुदो होमबालाय आंनि माया जालजों बारग'नो सानदों नोंसोरो हाया नोंसोरो आंनि माया जालजों बारग'नो आं नोंसिनि उन थांगासिनो माथो नांदरबारि जायगाजों लाबोखो फै बैयाव लांदां मोनसिगोन
मा जाखो Ang nuali abo, ang nuwa. Bakit ito? Marci kena malah juga. Enggak pakai sabri menang pakai menang aja macam tu kan juga minta mandi dan segera bukan sudah macam kamu kemudian beku semalam kau bisa jauh nangka saudara senama kau Mula tahu tu kamu lagi ngapa? Cabut kamu benar. Itu bersih Sunhena. Arya, Sunhena, Sunhena. नों मानो बेफोरबायदि जोलांबाय थाग्रा जाखो आरिया? नों दिनैनिफ्राय बेफोरबायदि हुदाखौ गारदो। दिनैसिम 5 बोसोरानो बारलांबाय। जागोन सुनेना, नों आंनि खाथियावल' थाबाय था। बिदि जानो हाया आरिया। आं नोंनि बेसेबांबा गोजोन जाखाबाय। नों आंनि थाखाय दुखु दाजासै। आं दिनैनिफ्राय सोरगोबास मोनखाबाय। सुनेना, नों बबाव थांखो? सुनेना! फैफिनदो! सुनेना! सुनेना!